खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं खिलिखां ब्रह्म। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मासबादनि सिखारि दाङा अरुणाचल सीमानिफ्राय हाथियार बोखांदों। मासबाद पुलिसा संदाननानै एके 56 राइफल आरो गासै 20 गुलिफोरखौ बोखांनो हादों। फैगौ 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंफुंनो लानाय मिरु एबसुनि 55थि बोसोरसालिया जथुमानि थाखाय लाइ खुन्थियाखौ गायसनबाय। अदालगुरिनि रौथायाव खुंफुंनो लानाय जथुमानि थाखाय लाइ खुन्थियाखौ गायसननाय समाव एबसुनि आफादगिरिया बाथ्रा बुंथिदों। 55थि बोसोरसालिया जथुमा एनुवेल कनफारेन्स फैगौ 26, 27, 28, 29, 2023 आव जानो थांगासिनो आरो दिनै बे जानो गोनां बड'लेण्ड फोथार उदालगुरि जिल्लानि बे रौता हालामाव जे लाइ खुन्था मेन खुन्थिया गायसननाय बे हाबाफारिखौ दिनै बे गोथार सानाव जों मावफुंबाय। बिटिसि सोलोंथाइ बिफाननि बारग' बिथोनगिरि आरो थुनलाइगिरि रिजु कुमार ब्रह्मआ दिनै फुंबिलिनि समाव अबथिरायै जिउ गोमाबाय। धेमाजि जिल्ला एबसुनि खुंगा 28थि बोसोरसालिया जथुमाखौ गासै सानथामनि हाबाफारिजों गाहामै खुंफुंनो लाहार फाहार। बिटिआरनि लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारिया सिमा बारनाय आरो बेखौ मावनायनि सायाव गोनां बाथ्रा बुंदों। जोंनि सिमानि आरो बियाबनि थिग खालामनाय खामानिखौ जों मावफुंनांगौ। बेनिखायनो जों बाउन्डारि कमिसननि जायफोर बिबानगिरि दं बिथांमोनखौ खावलायबाय थादों आरो जायजों चेयारमेन बिथांखौ खावलायबाय थादों। जों आसा खालामदों बे अन्तत 2022 मायथाइनि भितराव जाफुंगोन। बाक्सानि निकासि ज्ञानपीठ डिग्री कलेजनि नब्लाङाव ड्राग्सनि सायाव सांग्रांथि सावरायमेलखौ जुथुमदों। जिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानो गोनां खुंगा 18थि बोसोरसालिया जथुमानि गाहाय खुन्थियाखौ गायसनबाय। खोला कामरुप जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुमाखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंदों। दिनै सानसेनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।